Hello, खुलुमबाय आं दायो बरम जिल्लायाव बेरायनो फैदों आरो दा रायजो सोर सोर दङ दे बेबो दङ बैबो दङ गासिबो दङ जोंहा आबैबो दोङो आबै 80 बोसोर जाबाय 80 आबैदों रायलायलाय आबैदों हेंसे लानोसै दे नों खै बोसोर जाखो Janu, ang bertemu lagi. Mapatah mana? Kau बैसोखौनो पाता मोना ना गावगायनि बैसोखौनो पात्ता गैला नायदो खै बोसोर जाखो आबैयानो खै बोसोर जाखो अ बिथाङा 80 बोसोर जाबायनो 90 जानोबो हागौ बुरैबाय ना दा खामानिखौ मावनो हागोन हाया आबैया हायो अ मा खामानि मावो जिखुनु मावो मावनो हायो थुथिखौ सुयो आरो नंगौ दे लाखांबाय माबेगं सालाय हा थारुन नाव ओमफ्राय मादों ना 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 जोबोद गोथाव जाथारगोन नाव नों मा खालामदों दोङो ओरैनो इउटुब नायदों नायसो न'खौ नै बा एसा खामथिङा नै माबायदि मावजाबो दं माथो नै दुगैनायनि लानांगौनो दुगैदों नोंलाय मा खालामनो दुगैदों नामा दुगैदों नोंलाय हाबा लाबायना लायाखै लायाखै मानो लायाखै उनाव लागोन र' बहानि गोसो सोनायालाय ना मायनोसै दा बिथाङा बै सासे हाबा लायाखैनो हाबा जायाखै मानसिया सिख्ला आरो ओरैनो न'आव खामानि मावो न'आव थाबाय थायो बिजुलिखौ खिथिला बिजुलिखौ बिथाङा नामा जाबाय बिजुलि मा दैमारि दैमारि बिथाङा हाबा जायाखै आरो गामिया जाबाय बरामगिरि बिदिनो होदोरे सोरबाफोर नांगौबा बेला जिगोन माथो बिदि बुङा दे हामा बिदि बुङा बिथाङा बरामगिरि आरो जागाया गामिया बरामगिरि फरायना बेसेबां फरायखो फार्स्ट इयार कलेज कलेज माबा हाई सेकेन्डारि पास जायासै बहा उदालगुरियाव दा कलेजाव फरायोन आरो दा जोब्बाय हाई सेकेन्डारि लिरनाय फेल जाबाय फरायला दायो दायो कलेजाव फरायनो मोनो आरो फेल जाना थाबायना ओमफ्राय दायो कलेजाव थांला बिअ फरायनायमोन होन बिअ लिरनाय बिअ नोंहालाय मा नाम सोरहा आंहा नास'नि दैमारि नाथुरनि दैमारिनि बेहा बिथाङा बेहाबो चेनेल दोङोनो बेहाबो इउटुब चेनेल आंनो खिथिनांबाय दं 1K जाबानो अमा बेदर जाहोनांगोन अमा बेदर र' दे थांगौ बुना नास'नि वाइडि स्टुडिअ नामा वाइडि स्टुडिअ बेयावबा जाया वाइडि स्टुडिअ नै बिलाय माहा नों साबसक्राइबारखौ नुनांगोन वाइडि स्टुडिअ बेखौ नुवाबा जाया साबसक्राइबारालाय दासो जाहांदोंना साबसक्राइबार